চিনি মেডিয়া রত্ন তিনি চিনি বেলবারি গোবিন্দ হল হব ও জায়গায় जों हाय गायसे जुथ कक सावले मुं पान्डा और फाइ सपाइखा चिनि बीजेपी नि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ताइ चिनि आमचाइनि नो ऑनरेबल एमडीसी बरमन गणेश ताइ चिनि बोरिमठानि वाइस चेयरमैन ताइ चिनि मंडलनि दङ प्रेसिडेंट सेक्रेटारि ताइ तिब्रामथानि ब्लक कमिटिनि दङ प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइटिएफ जतन मिलाय जों तिनि अ पान्डा खाइलेखा ताइ तिनि जों एक्चुअली चिनि एजेंडा काइसेनो चिनि अ 12 ताकर जलावो दुइटा सब डिविजन दङ काइसा जिराया सब डिविजन काइसा चिनि जमबुजा सब डिविजन मिया आंखाय जों जमबुजा सब डिविजननि 17टा बिसिनति जों खाइया तिनिखे जों बेलबारि आमसाइनि जे चिन 12टा बिसि दङ हमनो तुइ जथ जों बीजेपी आईपीएफ नि तिब्रामा थामिल होइनो चिनि बसकांनि जे निर्वाचन 2024 नि जे लोकसभा इलेक्शन अबो जों जे त्रिपाक्षिक चुक्ति मन यागलो जे थांनाय 2 तारिख मार्च जे बीजेपी आईपीएफ नि तिब्रामा थाबो जागा एलायंस खामानि यागलो जों जतनो पूर्व आसन बाय पश्चिम आसन काइसा चिनि पश्चिम आसनके चिनि प्राक्तन मंत्री प्राक्तन मुख्यमंत्री बरमगोनां बिप्लब कुमार देवजी बदिनि फाइना तंमानि सपाइलिया बनो जों विपुल बोध खयै कप्लाई खे रहनान बगैनो तिनिनो अ जे आसक लाइमनि जे कक्सा लाइम पान्डानि मेन एजेंडा आर ता काइसा चिनि पूर्व आसन चिनि महाराज